তিনি sosial media takuk song by kok salaimani jorama mani by playa hamzang mongdogu media sono chung jomaita ha hoda tabok saisho 32 বছর জমাইতা হদা খাই ফাইমেনি কিন্তু जों जमाइतिया होनखा हदा खाखैने जोंनि जमाइतिया हा हदा साख्लायजाक जमाइतिया हदा 18टा मयाल तुई कायसा हदा प्रत्येक मयालो पांसाय खरग नै प्रत्येक गामिगो चौधुरी खरगसा खान्दल खरग नै चौधुरीनि सामुं थांनाय सेक्रेटारि अमहाखे जों जमाइता हा हदा 30 स्थल चौधुरी हইতে मयाल पंचायत हदा व हदा अक्रा बनि सामुं थांनाय बदल जत हदानि सामुं थांनाय तै बाबा गरियानि सामुं थांनाय बदल बर' समस्त हदानो नायकानि खायदोंबो हदा अक्रानो सुबासु खायबो ते पांसायनि मयालनि कार्यकारी कमिटि बा तांमथा बदल सं मयालनो सामतांगो पांसाय संनो सुबागो हाखे पांबाय ताबो 432 बोसोर जों ताबो कतालिया आगेबो साख्लायजा बर्तमान पार्टीफ्रा हास्तेगो नुकजाक दंहा किसा अरय परय हमाहाय बा राजनीति खायनाय रक तथा पलिटिकल खायनाय रक बनो साख्लायलाय तैयै जों दिनै आसगैमनि आरो आसगमनि आनि जमाइता हा हदानि 1000 सदस्य बरंगनां बिचित्र महन जमातिया तै अर पित्रा कतर मयालनि पांचायत बरंगनां ताखुनै अनंत महिमा जमातिया तैमासा पंचायत प्रहलाल जमातिया तै जिनि जमाइता हा हदानि रामपैसानि ऑडिटर बरंगनां प्रेमसची जमातिया तै जिनि जमाइता हा हदानि अंगै तांमथा बदलनि आदं प्राय खरगथां खरगब्रै आसबजाक जतन पाइफ्लेया हामजामा रगो जों जमाइतिया हदा तरफ থেকে चिनि त्रिपुरानि ताक बर्तमान जे दिन चले दंमोन न साख्लायलायनाय नै दिनै आसलायजाक जत पार्टी खायनाय तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा सीपीएम तमा त्रिपुरा मथा तमा आईपीएफटी जत्तो ताखुरनो पाइफ्लेया हामजामोन रगै कायसा साख्लायमोन गणतंत्रनो तैयै शान्तिनो तैयै खायलायबायनि उलांथों नै ककसां लांकसां बाय साख्लायमोन गणतंत्र जे संविधान सुइजाक ताबो प्राय 70 बोसोरनि उसुग प्राय 72 बोसोर तंजाक आगेव अमहायगिया ताबो जे नुकजाक दंखा खरगसानि बदलनोते खरगसा लामाका सलाय खरगसानि बदलनोते खरगसा कासय गारि तखरुलाय तै मांकुलि सौलायफु तै खरगसा यागु सुलाय फिबरगु मांकुलि सौलाय फिफु अमहायगे तेबो थामसि कालायगु बनबो नासिलेलायगो अमहायगे तै हामंग्रि लायखानाय कगो दङ आगे वांसार आगे याफांगो जे कांग्रेस प्रथम राजनीतिनि सिगां रक्त बदला रक्त या खूननि बदला खून या देशनि बांसि थै देशनि बांसि थंपरे अमहायके चिनि ताखौ बुखुग्रक तेबो
sini bukung bara jomatia te de broma joto bukung bara sini समाज society tongnai sini समाज khai tongnai runa tebu ma saklai ge foksang langksang pilai जों मनुष्य जन्म जतुनि से श्रेष्ठ जीव गोनां जन्मनानै तो गोबांमा पशु प्रकृतिफोर दङ मोसा मायं गोबांमा जोंनि मनुष्य बे मताइनि अंश माय फैजा देवनि अंश जों मताइ हिन्दु फासि महादेव हन्दि दुर्गा हन्दि जत जों मताइ हिन्दु मनि थ मनुष्यनि हाय गाया जों मनुष्य जन्म फैखे 30 বছর 35 বছর বয়স উঠেছি গৃহস্থী খাইসানি বা ব্যবসা খাইয়ানি নং পলিটিক্যাল খাইয়াं বইবो আফ্রসি উপযুক্ত উইনাय 35 বছরনি তাই বছর গদो गोथां दङै जे कुनु पलिटिक्যাल खाइमानायबा गृहस्थी खाइमानायबा ব্যবসা खाइमानायबा दिनबांयासा जों 35 বছরनि পরে তাই বছর थांनाय बोसोर तंलायनाय उसरासा दं थाङोनि ग जों बुलाय खरसन ताय तकथालाय बनि दल हलाय एमने तै हामंक्रि खाखानाय जत्त राजनीति खायनाय बदरावना आं जत्तनो कय साख्लाय बायो जत्त जानि जा अधिकार गणतन्त्र जानि जा बुरो थायना रयनाय रयदि जानिया तंथायनो तंलाय जदि ककसं लांकसं दूसरा दूसरी इंलाया एमने ताखु कैसा जानि हांजमनो जा खायो जानि मुसलमानो जा पाति खायो हाके खायलायबाय जदि ते अमहाय जे बुलाय तौलाय गारि तखरुलाय लामा कासलाय बहायनो मथागानि खायबाय जदि हनै साख्लाय जागो जमातिया हा हदा तरफ থেকে बो से थामसी इंखा कुनु जगह हामानि गरै जले लाइमन इंखा हामानि गरै जले लाइमन थामसी फाइलिमन इंखे बो तै नष्ट दिगि मानसि थांनाय नष्ट दिगि मानसि थायो खरकसानो तै खरकसा फिरौनाय इंखे बो तै थाग मन गरै खाखासिनो अवश्य जारा काहाकु तांनाय काहाकु बरौनो लगे गोबां मानाय जारा हायाकु तांनाय सापुत कम होनाय ब अवश्य उलो जानि बायजान सिजागनाय सोरबाबा सामंका हातां सोरबानि दलबां ब जनगण रायरो बुनो जुर जुलुम खागुलाय तावलाय उंलाय यागै जोंनि जमायता हादा पारा खाय तंनाय चौधरी रनो 18टा मयानि 36 जन पन्चायत ते 321टा चौधरीनि जे सामंतांनाय लोकोनि सामंतां बुतां खादल सं मया मयानि जत पासानि लगे सुबाय तांमथा सं बरौनो जत सराय खनाय ताबोत बेसिरबाग सराय रावनो राजनीति खायथानि लगे हिनाय गोबां जोंनि नगमनि जे गनो जत मयानि आं जोंनि जमायता हा हदानि उंगैबो मयार संनो साख्लाय जागो तै पारा पारानि चौधरी रनो थुनै अरसजों सालायनो बायपाया पारा पारानि चौधरी रनो थुनै आसक लागि कक सालायो जत साख्लाय लागि जत चौधरी पारानि चौधरी हिंखे पारानि राजा बनि कक मानानाय जों जमायता हा हदा साख्लाय जागो दङ जत पार्टी कांग्रेस बीजेपी त्रिपुरा मथाफोर जे थांथों जोंनि जमायता हा हदाव जों रायदा सुजाक दङ पारागो गासै मिटिं खायामसासि चौधरीनि अनुमति नायै चौधरी सिनि गामि खायफायदिका हंगैसि मा खायनाय चौधरी अनुमति रय हंके पारा बिसिङावसासि राजनीति खायनाय र मिटिं मा आसगिया अमो हायते जों जमायता हा हदा साख्लाय लेजा वालाया हंफासि बनि पार्टी बाय बनि पार्टी हाय वालाय लेगि गथना थांजाक जों न थायजा आनि गामि रावबो लाय थांजा बा बनि पताका बसि दहाबो बनि पताका बसक साइरे दहाबो अमो हायके
tây hàng lại mà những cái shanti cái lệ cha एकदम hay bonobo jolege bonobo yago sufi bonobo sufi hay bonobo sufi cái tây thag lại những cái cha cái bo hay nó mà thag giáp chừng jani ja musulman thang cái bur rồi đi rồi mà ta ha hoda je kuno podo tongke राजनीति खाइथानी बदलो ससी मिसी रो ससी माथांग या चिनी जमाइते हा हदानी राइदा के चौधरी होते खांदल चौधरीनि सामुंतांना चौधरीनि पारानि सेक्रेटारि तै मोयाल पंचायतनि लगे सामुंतांना मोयानि सेक्रेटारि तै कार्यकारी केसियार तेसियार समस्त जे जमाइतेनि जे पद गोनां जमाइते हदानी जे पद दंना इंकेसि राजनीति कोनो मिसिल मिथिन माहाया एकमात्र बु रमदिन थाङै बुट केन्द्रआव बु रय मानाय सुखसि जमाइता हा हदा ताबो जे जमाइतानि बिसिङाव या खालाय दंखा लाइकुफा दंखा के बो काजे काजेनि बो पारानि बरक बायन जे पारानि चौधरी बायन रिंजागनाय फोरोंजागनाय साजागनाय अमहाके बो बु लामा थांना फान फिरावै आसौै मा हानाय आसा खालायो जों जत्त चिनि जमाइता हा हदानि बेसारक गावबो नाजानाय नागैबो फायो हायनै आं गावखौसारो दैबा दांसानि जों जमाइता हा हदानिके जत्त पार्टिनो ताबो मोथागलाय जासिदिहि गारि का समारो अमहाय मांकुनि सावलाय मारोना जे इंमानि इंथां जे लाइमानि लाइथां ताबो खनो बिसकांगो ताबो साइटा विधानसभा सि उपनिर्वाचन बुसि आसु दंफ्लाजा बिसकां बोसोर 2023 विधानसभा बिसकां सममारिबो इंगाबा हर सिंलायसिने तै तंलाय हालायलिया ब्रै जिराय समग्र तांलाय तैलाय सिनि तै मंसा उन्नत दिगिब्ला फाइलिया नष्ट होनलाय मांसि लामा फाइसिने फाइदि जत्त राजनीति खायने बदर न जमाइते हा हदा तैगे गोसां थामिसि तैलाय जानि मुसुलमानि न पार्टी खायो तंलाय जदि जनगण राय रनाय जे पास नायबा नाय बजनगण राय रनाय जत्त न खातसां साख्लायमोन जत्तनो हामबाय रगै दिनै आं जमाइता हा हदानि शान्ति दंलायगैयानो जत्तनो साख्लायो सावैनो दिनै आं मिडिया रनिथानि मेसेज बा ककसारमोन सागै जत्तनो हामबाय।